माखौनो मोनबावाखै माथो गर'लायबावदोंसो बियो र' बेखौ दाद मा डिस्टार्ब खालामबाय थायोब्रा उन्दुनायावलाय एसेबो उन्दुनो मोनथारा नामा आंलाय आयु गथ'आ हरनि टाइमावलाय मा खालामना थाबाय थायो नोंलाय हरनि टाइमाव उन्दुआलासेनो सानाव उन्दुलायनाय हराव मा खालामना थाबाय थायो नोंलाय सानाव लेखा फरायनाय टाइमसो मोनथिबाय दा गथ' लेखा फरायगोख्रै सिखारनानै लेखा फरायनानैलाय मा मोनोसि माथो जेबोखौनो मोना आंलाय नै फिसा लेखा फरायोब्ला एगजामाव बुरजा नाम्बार मोनगोन मोनथिबाय दा हे मा बुरजा नाम्बार बेलायसि माथो मास्टारालाय खाथायावनो बुरजा नाम्बार मोनदों होननानै लिरनानै हरा माथो 1 2 3 4 लिरो 24 25 बिदिसो लिरना हरो माथो मास्टारालाय बुरजा नाम्बार लिराहाय ए फाग्ला गथ'आ माथो जेबो मोनथिथारब्रा नोंलाय मा जाबावनांगौलै नोंजों माखौथो फरायथाबखोलै माखौथो फोरोंथाबखो आंलाय माखौथो फरायखो नोंलाय बहायहाय एसे मोजां स्कुलावलाय ओमफ्राय मामि बुरजा नम्बर मोनोब्लालाय मा जायो हो बुरजा नम्बर मोनोब्ला एगजामाव पास जागोन आरो मालाय ओमफ्राय मामि बेनि उनावलाय मा जाबावगोन मोजां पास जाबा गुबुन थाखोआव बारखोनो मोनगोन आरो मा ओमफ्राय बेनि उनावलाय हे गसाइ भगबान मा होनबावनांगौ बे गथ'खौलाय माथो दाबो जेबो मोनथिथारा बेलाय फाग्ला गथ'आलाय मोनथियैखौ सोंबाबो दाय जायो खोन्थायाबो ओमफ्राय रायबावोसो ओमफ्राय बेनि उनावलाय मा जागोन मामि खोन्थादो ना ओमफ्राय बेनि उनाव गिदिर साख्रि मोनगोन आरो मालाय मा गिदिर साख्रि बेलाय साख्रियाबो गिदिर फिसा थायो नालाय बाल थायाबा माथो जाम्बालुरग' थायाबा माथो साख्रिया गिदिर माने बेथन बुरजा मोननायखौनो साख्रि गिदिर होनबाय आरो मा बे बेथन खम एसेल' मोनग्राफोरखौ साख्रिखौ फिसा होनबाय आरो मा ओमफ्राय साख्रि मोनखांबालाय मा जाबावगोन आराम आथिं सोमाव उन्दु सानबाबो हरबाबो उन्दु जानानै थानो हागोन आरो मा आंहालाय आराम मोनजागासिनोखा उन्दु सिखारजा उन्दुनो बेवहायलाय मा फरायनांगौनि गोनांथि दंबावो आंहाथ' फरायनांखाला दे ए फाग्ला गथ'आ मा बुंदोंलै बियो मा बुंदों बिमा बिफानि सायाव जानानै उन्दुसो होनलायबावदों बियो आंहालाय सानफ्रामबो आराम उन्दु जाखि थानो मोनगासिनोखा बेवहाय मा फरायनांगौनि गोनांथि दङ फरायनांखालायाना आंहा आराम थानो मोनखादों बिदिसो बुंबावदों नोङो गावनो माबा दासो आंखौ लेखा फरायोबा नाम्बार बुरजा मोनोबा साख्रि मोनबा आराम फैसा खामायबा आराम आथिं सोमाव थानो हागोन होननानै बुंलायबाय लेखाखौनो फरायनांगौनि गोनांथियानो गैया आराम खाहा बिन्दासनो आथिं सोमाव थानो मोनखायो आंहा बे माथा फाग्ला खर' गाज्रिखौ बुजायनांगौबाथाय जारलासो दंसै खर'आनो गासिबो खर' मेलेम थावख्रि थावला गासिबो जाजोबथारबायसो आंनिखौ मा होनबावनांगौ जाखो बे गथ'खौलाय गुड मर्निं सार डाउन जाखाजोब्बायलै सिट डाउन मा डाउन जाखानो गथ'फोर मा डाउन जाखानो होनदों नोंसोरो माबालै सार गावनो डाउन जानो थिनबाय गावनो सिट डाउन होनबाय नालाय जा डाउन जाबाय आरो मा बेखौसो होनदों नोंसोरो गथ'फोर आंहालाय बेखौनो दस्राखौसो सानदोंमोन लावथाय थख्रा दंना गैया दङलै सार दङ आंनो लावथाय थख्राया आरो गांजिमायालाय दंना गैया दङ प्रेजेन्ट सार जालु खाख्रेबालाय हेलौ सार आंबो दङ आंनो जालु खाख्रेबा आंनो हामानोथ' नोङा नामालाय जालु खाख्रेब थाखो खोन्थालाय दे माबालै सार आंनि नामा जालु खाख्रेब जानाया माबा मा होनो आं बिराद जायोमोननो उन्दैयाव बिराद जायोमोननो जाबाबो आं खाख्रेबख्रेबैनो थाबाय थायोमोननो बेखायनो आंनि नामा जालु खाख्रेब दोनदों नामा इन्टारेस्ट जादों मिलायदों दे आरो दानाबा लामब्रायालाय सोरथो आंसोलै सार दाना एबिसिडिखौ मोखासथ' हायोना हाया नोंसोरलाय एबिसिडिखौ बुंहरलाय दे नों बुंलाय जालु खाख्रेब आङो सार
C4 C4आ जाबाय C4आ सौदावलायनाय ओरै फै नै बे आंनि खाथियाव फै दे ओरै फैदो नोङो ओरै फै थाब फै ओरै फै मा जाखो सार मा होनदोंमोनलाय दे होनफिनलाय नोङो आङो सार आङो A4 एदावलायनाय B4 बुलायनाय C4 सौदावलायनाय ओमफ्राय D4खौहाय मा बुंदों नोङो D4खौ होनबावलाय D4आ दोनखारलायनायसो सार दोनखारलायनाय सोर फोरोङा नोंखौलाय सोर फोरोङा दे आं फरायनायखौ मोजाङै खोनासं आं खोन्थालांनि खोनासंजोब दे A for apple A double C L E apple A P postcard P L apple दे दा मास्टार गोदान हाबफैगोन नोंसिनाव ABCD फोरोंनो बेजों फोरोंजादो आं थांनोसै आं थांथ'सै टाइम जाबाय थेंक इउ सार गुड मर्निं स्टुडेन्ट दिनै नोंसोरखौ ABCD फोरोंगोन आङो नोंसोरनो मास्टारा आंखौ ABCD फोरोंनो थिनदों मेडाम जागोन दे गथ'फोर आं होनायखौ मोजाङै खोनासं मोनथिबाय दा आरो गोसोआवबो लाखि A for मा जायो आप्लि A double P L E आप्लि ओमफ्राय B for bush B U S bush खोनासंदों मेडाम आरो गोसोआवबो लाखिदों मेडाम A for apple ओमफ्राय B for bush very good student very good ओमफ्राय M for mango M A N G O mango ओमफ्राय O for orange O R A N G E orange बुजिबायना गथ'फोर आं होननायखौ मेडाम O for orange O R A N G orang G E G orange ओमफ्राय मोनसेया mangoमोन मेडाम mango M A N G O mango ओमफ्राय L for leon L I O N leon ओमफ्राय T for tiger T I G E R tiger S for soon S U N soon ओमफ्राय E for E Y E lily ओमफ्राय आं होननायखौ खोनादोंना खोनायाखै नोंसोरलाय आं होननायखौ बुजिदोंना बुजियाखै गाबोन मोखासो हमगोन आङो गाबोन मोजाङै फरायनानै फैखा आं खोन्थानाय फरायना फैखा जागोनलै मेडाम जागोन गाबोन फरायना फैजोबथारगोन आङो